Hello guys, welcome back again. Ang di Gorai Lengra YouTube channel dan di film kita pura nanti tabubai. Jangan jadi daojeng beregan. Nah ini sih daojeng ama badi. Kena bailo tadang daojeng nane. Pai nui pera kai deni nai mar nasi daojeng ama badi mar. Kalau kau pernah langbai saban saban itu legese. Mara sus benar langde ngapa? Hello lagawfar jangan daojeng beregan. Jangan kami katini di forward house nala karni. Jebra, isi bara hu gamin dah jengu. Jeng gamin dah isi bara hu. Tanya bara ba. Isi gamin dah jengu. Tangan itu saya putar gaman ada bela ke furnia ini shooting dong ada music video nih shooting dong gospel song nih shooting setelah aku kan yang lagi nanggu sana kan apa igun berai ini yang makan cepat hampir kayak kena tahu sih ngomong badi kia kena ferak ini menang Indonesia first time kena deng baik bisa Gorai udal gori thon kunai lang de udal gori thon kunai kelang se mau di udal gori ya nu ferak ke panai lang baca pan sahaja. Finally guys, ini daojeng hasil mengkhiban ini. Daojeng hasil. Keren makmur. Sikan. Finally guys, dayo daojeng sopaibai. Biar moजां daojeng dayo picnic party जानो. Berakon एसे थाबसिन जानानै दङ. Biar मोजाङानो दं. Daojeng. दै बोहैलायनाय. आरो बुरजानि जायगाया. Biar मोजां जानानै दं picnic party जानो daojenga. Ini berbeda berbeda jenis makan jebw berbeda dan yang first time naik film daojengku. Moजाङानो berat Gorai bereनो. Gorai sejaga bereनो.
पिकनिक बायदि जानो फैनांगौ र' बेवहाय खनसे जमा लोगोफोरजोंहाय खनसे बिराद इन्टारेस्ट जायगाया थान्दानो बरियानो लोगोफोर दाउजों बेरायनोबा खनसे फै ओरैबायदि मोजां जायगा बियो हाजोखौ नाहर साफाखा नायलांबाय था लोगोफोर फै नायलांबाय था जों दायो जै साइड फारसेजों नायनायनिसो माबायदि बिथिं थांफेराखै नालाय फैफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम फैदों ओंखायनो दिनै बिथिं नायनि लोगोफोरा आंजों नायफालांबाय था मिस खालामनाङा ओरैबायदि मोजां जायगाया नायबाय थानो लुबैगोन नोंसोर नायबाथाय बेनिफ्राय इथिं थांलाय लामाया बिराद गाज्रिनो बाइकआ बिराद थांनो खस्थ' थारमाने अन्थाइ गोजौ गोजौ होथेनानै दंस्रायो लामायावहाय थाङासै जों बिथिंहाय दाउखौ बिसिनि खालामफैगोन दाउ आरो जें दाउजें ओरैनो दाउजेंआव सोरबा फैफेराखैबा फैनानै नायफैबानो जाबाय बिराद मोजांसो बेरायनो लामा मासिम दङ नोंसोर थांफेराखै लोगोफोर दाउजों फैना माबायदि मोनदों मोजां मोनदों दा हांबासो मोजां मोनसिगोन दा हांथ'वाखै दा हांबासो मोजां मोनसिगोन आंगोन दाउखौ आदसा फैबावगोन दा उनावहाय ना फैला फैगोन गाबोन गाबोन दाउ हांफैयोनो सिख्लाफोर लांफैनो सोरखौ लाफागोन नोङो जुगामिनो सोरबा जुगामि बहानि जुगामि बेलाय जुगामिया बहानि क'क्राझार साइडनिसो आजोला गाबोन गार्लफ्रेन्ड लाबोगोननो दाउ नायनानै बिनि गार्लफ्रेन्डखौ नायनो फैनांसिगोन माथो खालामबावनो उफाय गैया जोंफोरथ' गैजाया नालाय आर्जेन्टारि पास मेट्रिक पास जानायनि दाउ हांगोन ना मेट्रिक पास जानायनि सोर मेट्रिक पास ओइ लामेन मेट्रिक पास जादोंनो मेट्रिक पास ओइ मेट्रिक पास जानायनि दाउ जासिगोन गाबोनहाय जागोन दा जाबाय दे गाबोन दाउ मोनजासिगोन मेट्रिक पास जानायनि दायो जोङो थांफिननोसै लोगोफोर टाइमाबो एसे जाबायानो नै जोंहा मोनालांगोन एसे गोजानानो लामाया जोङो थारमाने दिनै एसे लेट सफैबाय जोङो फैफेराखैमोन नालाय जेनेबा